भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायल फोसावनाय हाबाफारि खालार 19 सेप्तेम्बर 2020 फुंबिलि 10 रिंगानिफ्राय थावनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन हल बिजनी आसाम नायग्रामोननि मुं थिसननाय जागासिनो ट्रायलनिफ्राय फाइनालसिम बांसिन नायग्राया मोनगोन 50,000 रां बान्था साफ्रोम नायग्रामोननो बोथिसे जानाय होगोन नखरैनो नायग्रामोननि थाखाय मोनथाम मासि होनाय जागोन हारसिं नायग्राया मोनगोन मोनसे मासि नखरैनो नायग्रानि खेन्दा 2,500 रां हारसिं नायग्रानि खेन्दा 1,000 रां खालामदो अनलाइन बुकिं www.bodolandinkhongtelevision.com जानबुं नाम्बार 70022547229 खुलुमबाय बियो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं नेरसोनारि गुन गोनां फोरोंगिरि बान्था मोनगिरि तपेश्वर बसुमतारी आरो देवान आब्दुल कादेर थुनलाइयारि बान्था मोनगिरि सीतानाथ बसुमतारी मोनखौ सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो माखासे गुदि थुनलाइ आफादफोरा बरायदों फलिन्द्र बसुमतारीखौ BPF दोलोआ साजा होगोन बुंदों प्रबिन बर' पृथ्वीराज नारायण देब मेचनि हेंथायै UPPLआ क'क्राझार थानायाव केस थिसनबाय फैगौ मार्च दाननि गेजेरावनो आसामनि बियाबफोरखौ दाफामनो थामथिम दिनै राफेलखौ भारतारि अख्रां रौनियायाव थिसनबाय दानिया आबुं रादाब थांनाय 8 सेप्तेम्बर खालि आसाम सरकारनि बाक्सा जिल्ला सोलोंथाइ बिफाननिफ्राय देग्लाय 2020 इं मायथाइनि 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सानखालि नेरसोनथि एबा गुनगोनां फोरोंगिरि आइडलिस्ट टिचार महरै बान्था मोननो हानाय सालबारि गोजौसिन फरायसालिनि गोरायुं तपेश्वर बसुमतारी आरो बिथांनि नखरनि सोद्रोमाफोरखौ सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बिथांनि नखरनि सोद्रोमाफोरखौ सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो रुपहि गुदि बर' थुनलाइ आफादफोरा बिथांनि न'आव थांनानै गोजोनग्लाय रादाब फोरमायथि हैनायजों लोगोसे मान होनानै बरायहैदों बै सानखालिनो हाउलिनि साबलाइम फाउन्डेशननि NGOजों होजानाय देग्लाय 2020 इं मायथाइनि देवान आब्दुल कादेर थुनलाइयारि बान्था मोननो हानाय साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि नर्थ कामरुप कलेज बाघमारानि बारग' बिबुंगोरा आरो आथिखाल मिरु बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारी बिथांनि नखरावनो थांनानै बिथांखौ बिथांनि नखरनि सोद्रोमाफोरजों लोगोसे सालबारि बर' थुनलाइ आफादा आरो CK गुदि बर' थुनलाइ आफादा जयै गोजोनग्लाय रादाब फोरमायथि हैनायजों लोगोसेनो मान होनानै बरायहैदों आसामनि गोहोगोरा मन्त्रि आरो BJPनि गोख्रों दैदेनगिरि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै अजद गोनां बानबुंथि होनायनि थाखाय BPF दोलोआ फलिन्द्र बसुमतारीखौ साजा होगोन फलिन्द्रनि हेंथायै साजा होनो थाखाय BPFआ राहा लागोन BPFनि मावफुं गाहाय नेहाथारि प्रबिन बर'आ बरमायाव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बे बाथ्राखौ बुंदों प्रबिन बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय बादिब्ला फलिन्द्र बसुमतारीया 25 नं बागानपारा बियाबाव BPF दोलोजों सायख'जानाय सासे बिसायख'थिनि बिजाथिसो बियो BPF दोलोनि मावफुं आफादनि जेबो बिफानाव गैया बेनिखायनो बिनि बुंनायफोरा BPF दोलोनि नङा खौरांगिरिनि सोंथियाव प्रबिन बर'आ बोराबनानै बुंदों दि BPFआ दाबो BJPजोंनो लोगोआव दं नाथाय BJPआ UPPL दोलोनि जानानैसो सिं सिं खामानि मावगासिनो दं जाय BPFनि थाखाय मोजां लैखोन नङा मख'नो गोनांदि 2021 आव BJPआ फिन सोरखार खुंनो हायाब्ला मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मायाबो अखिल गगৈ बादिनो जोबथेसालियाव थाहैनांगोन आरो हिमन्तनि बिथोनावनो अखिल गगैखौ जेबो दाय मावाखैब्लाबो जोबनानै दोनदों होननानै BTCनि बारग' MCLA आरो आथिखालनि BPFनि बिजाथि फलिन्द्र बसुमतारीया दोलोनि मोनसे बिसायख'थिनि फोसावदिंनाय हाबाफारियाव खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदोंमोन खौरां बिजोङाव ओंथि गैयै आरो आब्रुथि गैयै बाथ्रा बुंनायजों लोगोसे UPPL दोलोखौ जिन्ना आरो मिर्जाफरफोरजों रिजायनानै बांसावनायनि हेंथायै UPPL दोलोनि माइनरिटि सेलआ बावैसो सिगां दोलोनिफ्राय होखारजानाय पृथ्वीराज नारायण देब मेचनि हेंथायै क'क्राझार थानायाव केस थिसनबाय UPPL माइनरिटि सेलनि आफादगिरि हानिफ आली आहमेद लेङाइ आफादगिरि मइनुल हक गाहाय नेहाथारि नाजुरुल आहमेद मोना क'क्राझार नोगोरनि मैदेर खर'आव थानाय दोलोनि गाहाय मावख'आव बुधबार खालि मोनसे खौरां
खौरांगिरि मेल खुंनानै पृथ्वीराज नारायण देब मेसखौ गोख्रों रावजों सोंखारिनानै बिनि हेंथायै केस थिसननायखौ मिथिहोदों। UPPL दोलोखौ जिन्ना आरो मिर्जापुरफोरजों रिजायनाया जोबोद मुगैथाव आरो सोंखारिजाथाव। बबेखानि पृथ्वीराज नारायण देब मेसआ BPF दोलोनि संगालि महरै खामानि मावगासिनो दं होननानैबो अजद होदों UPPLनि दैदेनगिरिफोरा। आसाम विधानसभा बिसायख'थिया गेजेराव 6 दानल'सै। 2021 इं मायथाइनि बिसायख'थिनि सिगां मार्च दानावनो आसामनि बियाबफोरखौ दाफामनायनि इसारा होदों बिसायख'थिनि आय'गआ। गोदानै बियाब दाफामनायनि गाइडलाइन बादियै 2001 मायथाइनि सुबुं सानखोफोरखौ बिथा खालामनानै बे हाबाफारिखौ मावफुंनाय जागोन। बेजों लोगोसेनो 2011 मायथाइनि सुबुं सानखो बादियै ST आरो SC नि थाखाय मासिफोरखौ रिजार्भ खालामनाय जागोन। ओरैहाय बे हाबाफारिया जागायनायनि सिगांनो रायजोनि गोबां मन्त्रि MLA आरो MPफोरा गावबा गावनि मासि गोमाजानो गिनानै उन्दुनो ओंखारै जादों। बबेखानि बराक सेरफांनि माखासे बियाबफोरखौ लानानै माइनरिटि हारिनि दखलाव थानाय बियाबफोराव बेनि गोहोमा बांसिनै गोग्लैनो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। मख'नो गोनांदि विधानसभा बिसायख'थिनि सिगां बियाबफोर दाफामनाया जागोन होननानै रोखा इसारा खालामनायनि उनावबो AIUDFआ बेनि हेंथा खालामदों आरो बिसायख'थिनि उनाव बियाब दाफामनायनि हाबाफारिखौ लानो थाखाय दाबि दैखांदों। दिनै भारतारि अख्रां रौनियाया मोनसे गोदान गोहो मोनदों। बेनो आम्बाला एयारबेसआव दिनै राफेल इन्डाक्सन सेरेमनि खुंनानै सर्ब धर्म पुजा एबा भारतनि आबुङै धोरोमारि पुजा होयो आरो अख्रां रौनियायाव राफेलखौ थिसनो। मख'नो गोनांदि आम्बालायाव खुंनाय राफेल इन्डाक्सन सेरेमनिनि सर्ब धर्म पुजायाव भारतनि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहजों लोगोसे फ्रान्सनि रैखाथि मन्त्रि फ्लरेन्स पार्लेआबो फैनानै बाहागो लाफैयो। रिपर्टनि बायदिब्ला बे हाबाफारिनि गेजेरजों राजनाथ सिंहआ सुथुरफोरखौ सोगोम हरनानै बुंदों दि राफेलखौ अख्रां रौनियायाव थिसननाया बे समाव भारतनि सिमनायाव सोमजिगासिनो थानाय दुंहाव थासारियावबो गोहोम गोग्लैदों। बबेखानि राफेल गेम चेन्जार आरो माल्टि रल केपासिटिनि मोनसे गोदान हाथियार आरो बियो सुथुरफोरखौ दबथायनो हागोन होननानैबो रैखाथि मन्थ्रिया बुंदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन शुक्रबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन शुक्रबार 11 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरखौ फारियै खिन्थालांनो लानाय जाबाय। क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो अखा हानाय लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानायनिबो जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानो हागौ। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय लोगोसे सान्दुंबो दुंनायनि इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनाय आरो एसे बिबांनि अखा गोग्लैनायनि इसारा दं। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 31 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो एसे सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो एसे सान्दुं दुंनायनि इसारा दं। थिग बेबायदिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। फोसावनाय। भारत हादरारि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डेन्स मास्टार सिजन 1 नि ट्रायेल फोसावनाय हाबाफारि। खालार 19 सेप्तेम्बर 2020 फुंबिलि 10 रिंगानिफ्राय। थावनि बड'लेण्ड इंखं टेलिभिजन हल, बिजनी, आसाम। नायग्रामोननि मुं थिसननाय जागासिनो। ट्रायेलनिफ्राय फाइनालसिम बांसिन नायग्राया मोनगोन 50,000 रां बान्था। साफ्रोम नायग्रामोननो बोथिसे जानाय होगोन। नखरैनो नायग्रामोननि थाखाय मोनथाम मासि होनाय जागोन। हारसिं नायग्राया मोनगोन मोनसे मासि। नखरैनो नायग्रानि खेन्दा 2500 रां। हारसिं नायग्रानि खेन्दा 1000 रां। खालामदो अनलाइन बुकिं www.bodolandinkhongtelevision.com। जानबुं नाम्बार 7002254729।